गिबियावनो खुलुमबाय आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव बोर बिनानै दिनै बे सारा बुहुमनि बर'फोरनि गेजेराव जोंनि बे हाजो सेराव रायजो जानाय जे खैलाजुलि सिबिसार प्राइमारि बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय गामियारि ओनसोलाव जों हाबफैदों। दा दिनैनि बे अन्थाइ खाम्फा जि गायसननाय बे रुफाथि खाम्फा गोसोखां रुफाथि खाम्फा बेखौ गायसनदों जोंनिनो मानगोनां बिसनाथ जिल्लानि लुफु आफादनि मानगोनां भुपेन बसुमतारी सारनिफ्राय आखाइजों दिनै 30 केजि जि रडखौ अनसुंथाइ दान बावनानै बिथाङा बेरामाव गोग्लैना थानाय समाव जोंनो खोथा होदोंमोन आरो दिनै होनाय बायदि बिथाङा गावनि आखाइजोंनो दिनै बेखौ जोंनो अनसुंथाइखौ होफैबाय आरो बेखौ जोङो गोरबो दान हिसाबै जों आजावनानै इसोरनि फारसे जोङो बरायनानै दिनै रुफाथि खाम्फायावनो जों बाहायनाय जाबाय। दिनै जों बेहाय बुब्लिनि गेजेरजों बेखौनो फोसावनो नागिरदों बे जोंनि गेरेमसा महर हारि दानायाव जोंनि हारि माहारिनि गेजेर बाथौ धोरोमा थांनाय थैनायनि गेजेरजों दिनै हाबा हुखा जोनोम आसार गासै बिथिंजों दिनै हाबा हारिमु लांफागासिनो दं आरो बेहाय रुफाथि मायथाइ खाम्फा गायसननायनि सिगां बेखौनो जों मेसेज होनो नागिरदों जे जोंनि ओनसोलाव गोग्लैसोना थानाय गामि ओनसोलफोरखौ जाहाथे बोखांनो आरो बुरखांनो थाखाय जोंनो माखासे जारिमिन दङ। बे जारिमिनफोरखौ जों फोरमायनो थाखाय जोंनो मोनसे जायगा नांगौ आरो बे जायगायानो जागोन फैबाय थानाय जानुवारि दाननि 27 आरो 28 बे जाबाय गोथार बाथौ सानखौ लोब्बा लानानै जों बिसनाथ जिल्लानिनो गाहाय आफादगिरि गाहाय नेहाथारिमोननो जों फोसावदों आरो जोङो फोसावबोगासिनो दङ आरो जोंहा बेहाय मोनसे गोजोननाय बाथ्रा जों बै जे जारिमिन जे बुरखांनाय जे आयदाखौ जों मोनसे गेवलां मेलनि गेजेरजों बे बिजाबखौ जोङो जाहाथे बिसुम्बिखौ जारिमिन बिसुम्बिखौ जाहाथे बेखेवना होगोन बेहाय जोंहा मानगोनां मिरु गौथुमनिफ्राय हांख्रायना लाबोदों बिथां लीला बसुमतारी आब' सिमला हुजानिफ्राय जों कनफार्म जाबाय आरो गणेश दैमारि आदा मानिनां बिथां गाहाय नेहाथारि मिरु गौथुम दुलाराय बाथौ गौथुमनि गागि आफादनि बिथांजोंबो जोङो कनसार्न लाबाय। अलरेडि बिथाङा जोंनो मोनसे बोसोन हरदों सुबुरुन हरदों बिथाङा जोंनाव नुजाथि फैनायखौ रोखा हरबाय फैगौ जानुवारि दाननि 27 थारिखआव बिथाङा 5 बाजियाव जोंनि गेजेराव रुफाथि खाम्फाखौ बेखेवना होफैगोन। दा बेखौ जोङो मेसेज होनाय जाबाय। दा जोंनि खाथियाव थानाय बिसनाथ जिल्लानि सिङाव थानाय बिसनाथ आनसलिक आरो साहा बिसनाथ आनसलिक आरो बिसनाथ जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन बिबानगिरिफोरखौ जोङो बेयाव हांख्रायनाय जादों आरो नौदुवारनि जोंनि बे प्राइमारि आफादखौहाय 2000 सनाव गायसनना गालांदोंमोन नगेन नार्जारि आदा आरो लोगोसे दैमा बसुमतारी बिथांमोना फैनानै जोंनि सिबिसार प्राइमारि गुदि बाथौ गौथुम आफादखौ गायसनना गालांदोंमोन बिथांमोनखौ जोङो दिनै रुफाथि मायथाइयाव गोसोखांनानै बिथांमोनखौबो जों हांख्रायनाय जादों आरो जोंनि गेजेराव जाहाथे सोरबा थैना थांबाय सोरबा दिनै थांनानै दङ बेफोरखौ जोङो लानानै जों जयै जाहाथे मोनसे मान बावनाय बेबस्था जों लादों आरो ओंखायनो जोंनि खाथियाव थानाय गामि रायजो राजाफ्रा खोब लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन आरो नखरारि हिसाबै इसोरनि मुङाव 1000 राङै गसाय गासैबो माने 315 नखरा माने गासैबो कमप्लिट होनायनि खोथायाव रादायखाबाय आरो दिनै बानजाय आफादाव बे बाथ्राखौ जों फोसावनो मोननानै गोजोननाय मोनदों। गोजोन्थों। दिनै बे सिबिसार प्राइमारि बेयो मोनबेसे गामिजों एबा मोनबेसे थानसालिजों दाजानाय? बियो गासै गामि हिसाबै गं 13 दङ आरो थानसालि हिसाबै गामि दरनैजों दरसे जेरै 1 नं अन्थाइबारि आरो 2 नं अन्थाइबारि बियो मोनसे नैबे थानसालि मोनसे बिदिनो 1 नं मिलनपुर आरो 2 नं मिलनपुर गामि दरसे माने गामि फिसाफोरा नखर फिसाफोरा मोननै थानसालिजों खामनो हाया मोनसे थानसालिजों जयै खुंदों। बे थानसालि हिसाबै गासै जोंनाव 15 खान दङ गं 15 आरो गामि हिसाबै गं 17 आरो गासै नखर हिसाबैबा 315 नखर दङ। बे 315 नखरा जोंनो नखरसेयाव 1000 राङै दान अनसुंथाइ बावनायखौ गासै गेवलां मेलनि गेजेरजों बेखौ जों जेनेरेल आफाद खुंनानै बेखौ जोङो रायजोनि गेजेराव फोसावनानै रायजोफ्रा बेखौ ग्रिड खालामना लाबाय आरो बेखौ रुफाथि मायथाइ 25 बोसोरनि उनावसो दिनै 1000 रां खांनायखौ रावबो हेंथा गैयालाफासिनो बेखौ होनायनि थांखि लाबाय आरो बेखौ जोङो 315 नखरा लानानै जों बे रुफाथि मायथाइ खुंनो थाखाय माने थाग थियारि जानानै दङ।